सनसफित आंखौ मानो मा मोनदों नोङो आंजों हाबा जाया फन खालाम नोंसा आइमोनखौ फन खालाम आंजों खारसनफैबाय होननानै दे मिथिबायना बेफोरबायदि जबरदस्ति हाबा खालामनाया खालामनाय संसारफोरा मालाबाबो मोजां जाया बारा पेक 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 बखिबाय थानाङा फना खालामनोबा खालाम राखेब हगारनाय नोङो नोंसा आइनियाव फन खालाम सनसफिनाव खारसनफैबाय होननानै गोबोरखि मोखां नों गावखौनो गाव मा सानना लादों हा जेनेबा आं नोंनियाव खारसनफैदों हा खारसनफैयाखै थेवब्लाबो न'आव फन खालाम नोङो आंजों खारसनफैबाय होननानै मोजाङै खालामनोबो खालाम आं नोंजों खारसनबो फैयाखै आरो आं नोंजों हाबाबो जाखाया मोजाङै बुंदों खालामगोन ना खालामा नङाबा खिन्थु लाफाथि बाजै दे खालामदोब्रा सनसफित आदा खिन्थु रागा जोंबा मोजां नङा दै था नों दाउ खिस्लिं मोखां लाजाबो खोना आंखौ बाजै बुंनो दे खालामदो फना बाल मानसै मा नोङो बेंगा नामायोलै हा खर' माथायाव एसेबो मेलेम गैया नामायो नोंहा बुजि मोना ना मायो ना खालामनोबा खालाम नङाबा दिगदार दङ नै बेखौ नुदोंना नुवाखै नोङो लाफाथै दे बाजै फन खालामदो नों मा थैनो लुबैदों नामा सनसफितनि आखाइजों हा नायबाय थाखो सुना होनांगौ नामा नोंखौ नों साला आंखौ सिनायाखै मानसि सिनायाखै नोङो सोरखौ एदावना लायनाय रखम मोनदोंलै नोङो अननानै बुंनायाव मानिया खालामनोबा खालाम खालाम मा होननांगौ आंलाय मा होननांगौ बुंखाबायानो माथो आंजों खारसनफैबाय होननानै बुं हेलौ सैमानि जात साला मोख्रि नोङो साला जोंफोरखौ थगायनानै अबाव थांदों हा हायथुलानाव थांगोन होननानै जोंफोरखौ थगायलांदों आरो हायथुखौबो नोङो थगायदों हायथुआ साला नोंखौ घन्टासिम ससे लांफैदोंमोननो नों मानो बेफोरबायदि थगायनांगौ सोर हौवाजों दं नोङो दा हा सोर हौवाजों लायमानो थांदों खोन्था मा सिरि सिरि थाखो बेखौ नुदों बुं आंजों खारसनफैबाय होननानै बुं मा सिरि सिरि थाखो माबा आयै माबा अबाव थांमारदों नोङो सोर हौवाजों लायमानो थांमारदों नोङो माबा आयै आं माबासो आं सनसफितजों खारसनफैबाय मा होनदों नोङो आयै आं सनसफितजों खारसनफैबाय जोंफोर सानैया हाबा जासिगोन दिनैनो फाग्लि नोङो बेफोरखौ मा बुंदों हा नोङो सनसफितजों खारसनलांबाय नों मानसिया फाग्लि नामा हा नोङो हौवा मोनासै नागिरनानै नों बे सिखाव सनसफितखौसो गोसोथोमाना दङमोन हा पापि गथ' साला नोङो सनसफितजों खारसननायनि सिगां थैनांगौमोन थैबाबो जायोमोन नोङो फाग्लि जादों नामा नोङो फाग्लि न'आव फैफिन नोङो बे बिमा खर'आव खारसनहैदों नोंसोरो फैनोबा फै न'आव नोंखौ आं गारालै नों साला सनसफितजों खारसनहैदों सेंग्रा मोनासै नोङो दुनियायाव साला बेखौनो नोङो हायथुलानायाव थांनो होननानै थगायलांदों जोंफोरखौ नङा मा साननानै नोङो सनसफितजों खारसनहैखो मा साननानै नोङो सनसफितखौ गोसथोनायमोन नङा सनसफितखौ नों मा नुमाना थांमारखो नों फाग्लिसो जाबाय नामा मानसिया बिसा फैसायानो दङ ना थाखायानो दङ ना माइरंआनो दङ ना बिनि महर मोखाङानो मोजां महरबो गैया फारसेथिंजाय सिखावबो आरो न'आवबो जेबोआनो गैया ओंखामखौनो मोजाङै मोनजाया बिसा मोनथिगौना नों मोनथिनाबो मानो थांदों बेजों माबा आयै फैफ्लांबाय मा फैफ्लांबायलै फैफिन न'आव फैफिन माबा आयै आं थांफिननो हानाय नंला दे आं सनसफितजोंनो हाबा जादों आं सनसफितजोंनो संसार जानोसै
सनसफिनि अनगा रावखौबो नांला आयै आं दिनैनो हाबा जानोसै ओइ फाग्लि नोङो मा माथा गरम जाबाय नामा याव गोसथोयो नालाय हाबाखौथ' जाखानांगोन सानसेबाबो बेजोंनो जानोसै दे आरो गोसथोयो नालाय नोंखौनो आङो खाथियाव मोनबा सोबानानै हाथाय साथाय बारग'होजोबगोनलै नङा नोङो मा नुनानै थांखो बेजों मा नुनानै महरानो दंना मोखाङानो दंना फैसानो दंना थाखानो दं फारसेथिंजाय आरो सिखावबो माबा गोसथोफ्लांबाय आरोहाय मा गोसथोफ्लांबाय हा मा गोसथोफ्लांबाय बोरै गोसथोनो हागौ नोङो सनसफिखौ महर गैया मा गैया फारसेथिं जाला भिखारि जेबोआनो गैया न'आव बे बिखुनजोआबो साला आंना बेफोरबायदिसो बिमा जेरै फिसा ओरै बुं मोजाङै आयै माबा जेखिजाया आङो सनसफिखौ गोसथोयो आं सनसफिखौ हेन्डसाम नुयो मा सनसफिखौ हेन्डसाम नुयो नोङो नोंनि माथाया मा नोंनि खर'आ गाज्रि नामा नोंनि मेलेमालाय माबोरै मोजां नुनांगौ जाखो नोङो सनसफिखौ हा बोरैबा सामु लादाय मोखां नुखायो मानसिखौनो हे साला आंखौ बासिबाय थादों र' ओइ राखेब थांदो हाबा होग्राखौ लायना फैदो थांदो अके बस अके हेलौ मा जाखो फैफिनदो नों न'आव माबा आयै बेखौ नुदोंना नुवाखै माबा आयै आं थांफिनला आं न'आव थांफिनला आं सनसफिजोंनो हाबा जानोसै मानो बुजिया आयै है आं सनसफिखौ गोसथोयो होनबा नों बुजि मोना नामा ओइ फाग्लि नों फाग्लि जामारबाय नामा मानसिया नों बुहुमाव सेंग्राखौनो नागिरना मोनासै नामा आसुरित गथ'लै नोंखौ आं फैबाथाय आखाइ आथिं बुख्लायजोबगोनलै बेथो मा सानदों जेनेबा नों गावखौनो गाव दे महर गैयाबाबो जेबो नङामोन जुदि एसे धोनि मोनबा जेबोआनो गैया बिसान न'आव ओंखामखौनो मोनजाया मोजाङै नों माबोरै रायजो जानो सानदोंलै बिसानि न'आव थांनानै हा न'आव फैफिन मोजां सेंग्रा नायनानै हाबा हरगोन बेफोरबायदि मानसिजों हाबा जानाङा फारसेथिंजाय आरो सिखावबो जेबोथ' खामानिबो मावा बिमानि सायाव जाबाय थायो सिखाव खावना जाबाय थायो बे आयाबो माबा आंखौसो बुथारगोनलै दानना होनसां हेलौ खोनादोंना खोनायाखै मा सिट थाखो दोनदोलै दोनदो मा बुजि मोना बुंबाबो एसे बुजिनांगौब्रा जेबो बुजियै नङा मिथिगौना नों मा नुनाय थांमारदों फैफिन अबाव दङ नोङो हा अबाव दङ हाबा जानो मोना दै हाबा जानो मोना हाबाखौ जासिगोनानो आरो आयै आरो हाबा जाखांनायनि उनाव आरो अबाव न'आव थांबावनो सनसफिखौ गारना हाबा जानाङा होनना बुंदों नोंखौ नों मा मोनदों हा बे सनसफिजों मा मोनदों नोङो ओइ फैफिनदोलै नों आइ नोङो बेनिख्रुइ मोजां साबसिन नों 10 गुना साबसिन सेंग्रा मोनगोन नोङो बेजों हाबा जाबाथाय ओंखामखौनो मोनजानाय नङा मोजाङै मिथिगौना जेबोआनो गैया बिसा न'आव मा नुनानै नों गोसथोमानाय फैफिनदो आइ फैफिनदो आं थांनो हानाय नङा दे दोनदो ओइ सनसफि नुदोंना आया बेसेबा गाबखादों दुखु मोनखादों नों मानो बुजिया आंखौ हाबा खालामनाङा दे नोङो सनसफि आदा नै आं नोंखौ आदाबो बुंलायदों नोंसा आइनि गाबनायखौसो दुखु मोनदों नोङो आंखौ दि नोङो बेसेबा दुखु होदों आंसो मिथिगौ मा दुखु होखो आंलाय नोंखौ माबा आं नोंनि गार्लफ्रेन्ड नामा मोनदों आंबो दुखु मोनदों आंखौ साला नों एथ'ग्राब बासियो दुखुबो मोनदों रागाबो जोंदों आङो जेखिजाया नों गला राखेबा हाबा खालामना होग्रा मानसिखौ लायनो थांखाबाय पुजारिखौ मानो बुजिया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आंहा दिनै समनि जोबोद आंखाल आरोना जुदि दायो सम मोनोबा हगारबावनोबो हानाय बिदिनो गुसुङै दा माने सम गैथारला आरोना जुदि दायो हगारनो हायाबाबो गाबोन हगारलायनोसै सनसफिनि हाबा आरो आंनि हाबाखौ नोंथांमोना नायनो थाखाय नेबाय थाबानो जाबाय आरोना सनसफिदा आंखौ हाबा खालाममारा गाबोन नुसिगोन आरोना गाबोन नङाबाबो दायो दे होमबा लोगोफोर समनि जोबोद आंखाल दे गाज्रि मोननाङा भिडिअआ दिनै बांद्राय गुसुं जाद्रायबाय थाथ'लायदो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे थेंक इउ